बुंदों फंबाया जोबोद मोजां मेथाइ रोजाबनानै रायजोफोरखौ रंजाहोदों दे एसे रंजा सेंग्राफोरा ओरैसो बा मा गाबदों नामा दहाय खननायाव गाबदोंमोन दहाय ना गाबनाङा दे थेंक इउ हान्थुआसो गाबदोंलै दहाय हान्थुआ गाबदों दहाय गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय गासिबो गरम गोजांखादों सेंग्राफोरा मोसाफागोन ना फाया सोरथो मोसाफागोन ओरैजाय नालाय आरो ओरैजाय ना बयबो रंजानांगौ रायजोफोर हलि मेलानि मुङाव दे हेपि हलि कि
Go, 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 go.